Hello friend, खुलुमबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। भिडिअआ जाहैबाय अमाजों थास' बिबार संनाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया नायलांबाय थादो लोगोफोर। थास' बिबार लाबाय नै सायनोसै एबार। जाबाय होलांनानै गेसखौ अनिदाबो ओंखाम जाबाय बेखौ मानिदि खामखौ जाम्बालाय ओंखाम जाबाय नै अनिदा fish जादों खोन्था अनिदाबो जानोसै बाबाया ओंखाम खुरबाय नै एबार ओंखाम जानोसै नै अमा बेदर जागोन नालाय ओमफ्राय नै बहलजों बेलुन लालायबाय नोङो बेलुन लालायबाय मोनबेसे मा खालार दे बुंलाय खालारा मा खालार नोंनि गस्लाजों एखेथार माथो बिलाय नंगौना नङा ग्रिन गैयालै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै